हाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो हिरिम्बा बाथौ थानसालि आरो आङो दिनै नाजागोन जे जोंनि हिरिम्बा जि बाथौ थानसालिखौ जोङो बयबो खोनानो मोन्दों मोन्थिनो मोन्दों जे जोबोद समायना मोनसे बाथौ थानसालि जोबोद गेदेरै आरो जोबोद समायना मोनसे बाथौ थानसालि होननानै जों मोन्थिनो मोन्दों। बेखाय आङो नैबे समावहाय दंफैयो आरो नैबे समावहाय आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जे बेसेबां समायना जोंनि बे हिरिम्बा बाथौ थानसालिया। नैबे समावहाय आङो दङ हिरिम्बा बाथौ थानसालिनि जे आर'जसालि आर'ज जिरायसालि बेवहाय दङ आङो नैबे समावहाय आरो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जे जोंनि बे बाथौ थानसालिया बेसेबां समायना सिङावहाय बेसेबां बोरैहाय सोलिगासिनो दङ। नैबे समावहाय आर'ज सोलिबाय थानायखौ जोङो नैबे समावहाय नुनो मोन्दों आरो नैबे समावहाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन जे नैबे समावहाय मा सोलिगासिनो दङ बेखौ आङो नोंथांमोननि सेराव दिन्थिनो नाजागोन। नैबे समावहाय आङो दङ जोंनि जे हिरिम्बा बाथौ थानसालि बे बाथौ थानसालिनि जोंनि आर'ज जिरायसालि बे आर'ज जिरायसालिनि सेरावहाय आं नैबे समावहाय दङ आरो बेजों लोगोसे दङ जोंनि
आंनि बे सायावहाय दङ जोंनि जे सिबिसालि बे सिबिसालि एबा खुलुमसालि जेराव जोङो इसोरखौ मोननो थाखाय खुलुमो बेयाव बे साइडआवहाय दङ आरो नैबे जादों जोंनि आर'जसालि बेयाव जोबोद मोनसे समायना मोनसे नुथाय जोबोद मोजाङै बे आर'जसालिखौबो जोङो नुनो मोनो नैबे समावहाय नोंथांमोना फैनो हागोन जे जोंनि जानो हागौ बेफोरबायदि थानसालि बोरोबो नुवाखै आङो दिनैसिमहालागै आङो जेसेबां थानसालियावहाय हाबफेरदों जोंनि बाथौ थानसालियाव हाबफेरदों दिनैसिमहालागै आङो बेफोरबायदि थानसालि नुफेराखैमोन नाथाय दिनै आङो गिबि खेब बे हिरिम्बा बाथौ थानसालियाव फैदों आरो बे जोबोद गोजोननाय मोन्दों गोसोखौ आरो नोंथांमोनाबो बे थानसालियावहाय फैनो हागोन जुदि नोंथांमोना फैनो गोसोब्ला नोंथांमोना नैबे समावहाय नुगासिनो दङ जोंनि जे बे जादों मोनसे आर'जसालि नोंथांमोना आं दिन्थिनो नाजागोन जे आर'जसालिया बोरैहाय बे नुथायानो जाहैदों जोंनि जे हिरिम्बा बाथौ थानसालि बे बाथौ थानसालिनि जे जिरायसालि एबा आर'ज जिरायसालि नोंथांमोना नैबे समावहाय नुगासिनो दङ मोनसे जोबोद मोजां नुथाय बेयाव सोमजियो जोबोद गोजोननाय मोनो गोसो स्रां मोननो थाखाय बेवहाय नोंथांमोना फैनो हागोन खुलुमनो हागोन इसोरखौ मोननो थाखाय सिबिनो हागोन नोंथांमोना नुगासिनो दङ आरो बै फारसेहाय नोंथांमोना नुगासिनो दङ बे फारसेहाय जोंहा खुलुमनाय हाबाफारिया नैबे समाव सोलिगासिनो दङ दिनै नैथि मंगलबार सान आरो बे नैथि मंगलबार सानावहाय जों जोंनि थानसालि बे थानसालिनि सिगां फारसे जायहाय दं आं नैबे समावहाय थारैनो जोबोद समायना मोनसे थानसालि नैबे हिरिम्बा बाथौ थानसालिया जोंनि जे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव उदालगुरि जिल्लायावहाय बेयो मोनसे जोबोद जारिमिनारि मोनसे थानसालि जोबोद समायना मोनसे थानसालि नैबे समाव नोंथांमोना नुगासिनो दङ जोबोद मोजाङै बे थानसालिखौ नोंथांमोना नुगासिनो दङ जोबोद मोजां मोनसे थानसालि नोंथांमोना फैयोब्ला जोंनि उदालगुरि बे थावनिया जाहैदों उदालगुरि जिल्लानि खैराबारि होननाय बे ओनसोलनि सिङावहाय नैबे दं हिरिम्बा बाथौ थानसालिया नोंथांमोना फैयोब्ला खनसे फैनानै थांजायो जोबोद मोजां थानसालि फैयोब्ला गोसोआ स्रां मोनो जों बेखौ बयबो मोन्थिगोन जोबोद मोजां मोनसे थानसालि बियो आङो नैबे जोङो बुंनो हायो जे बे थानसालिया जोंनि ओनसोलफोरनिख्रुइबो बयनिख्रुइ साबसिन मोनसे थानसालि होननानै जोङो मोन्थिगौ नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ नैबेयावहाय हाबाफारि लानाय जादोंमोन आर'जनि हाबाफारि बे आर'जनि हाबाफारिया नैबे समावहाय जोबथ'नायखौ जोङो नैबे समाव नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसे जोङो नैबे समावहाय जोङो खुलुमनाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो जे बे थानसालिनि जे सिगां फारसेयाव जोङो नुनो मोनगोन जोंहा सिजौ दंफां बे सिजौ दंफां जेखौ जोङो जोंनि न'खराव गायनाय जायो बेयो जोंनि सिगां फारसेयाव जोङो नुनो मोनो जोबोद मोनसे मोजां नुथाय गोसो बोनो हानाय मोनसे थानसालि बेयो आङो दिनै गावनो हमदांना मोन्दों जे मोनसे गोसो बोनो हानाय मोनसे थानसालि हिसाबै जोङो मोननो हागोन बेखौ जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै आङो गिबि खेब बे हिरिम्बा बाथौ थानसालियावहाय फैदों जोबोद गोजोननाय मोन्दों गोसोखौ आरो नोंथांमोना बयबो फै बेखौ एसे नायनानै थां आरो गोसोआव बोरैहाय मोन्दों आंनो
कमेन्ट खालामना फोरमायहर जे बोरैहाय नांखो हिरिम्बा बाथौ थानसालिखौ आरो जायफोर बिथांमोना फैफेरदों बिथांमोनाबो आंनो फोरमायहर जे हिरिम्बा बाथौ थानसालिया थारैनो बोरैहाय नोंथांमोना फैनानै बोरैहाय नांदों बेखौ नोंथांमोना आंनो फोरमायहरगोन होननानै आङो आसा फारियो आरो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन बे हिरिम्बा थानसालिनि साइडआवहाय एबा जिङावहाय मा मा नुथाय दङ बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन स' नायबाय थादो लोगोफोर थारैनो नैबे समावहाय जोबोद मोजां मोनसे भिउ नैबे जोंनि जे हिरिम्बा बाथौ थानसालि बयनिख्रुइबो समायनासिन मोनसे बाथौ थानसालि होननानै जोङो बुंनो हागोन बेयो जादों मोनसे जोबोद क्लिन आरो जोबोद समायना मोनसे बाथौ थानसालि आरो नैबे समाव नोंथांमोना नुदों जोंनि जिं फारसेयावहाय गोबां बेरायनायनि थाखाय खाबु खालामना होदों आरो बेवहाय गार्डेन हिसाबै बानायना होनाय जादों स' जोबोद समायना मोनसे नुथाय नोंथांमोना फैनानै बेवहाय फै बयबो बाहागो लाफै नायफै स' जोबोद मोनसे मोजां समायना मोनसे थानसालि नोंथांमोना नैबे समावहाय नुबाय थादों जे हिरिम्बा बाथौ थानसालिनि जिं फारसेनि नुथाय स' जोबोद मोजां मोनसे थानसालि नोंथांमोना फै बयबो बेवहाय नायफै नोंथांमोना बोरैहाय मोनगोन बेवहाय फैनानै बेखौ नोंथांमोना आंनो फोरमाय आरो जायफोर बिथांमोना बेवहाय फैफेरदों बे थानसालियाव फैफेरदों आरो नोंथांमोना फोरमाय आंनो जे बोरैहाय नांदों नोंथांमोना बेवहाय फैनानै स' आंथ' जोबोद एक्साइटेड आरो जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै आङो गोसोआ दिनै दासिम थांनो गोसो जायै बायदि मोन्दों गावखौनो जोबोद मोनसे मोजां थानसालि दिनै आङो गिबि खेब फैदों हिरिम्बा बाथौ थानसालियाव आरो जोबोद गोजोननाय मोन्दों स' जोबोद मोजां स' आरो लोगोसे नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन जे आरोबाव गुबुन नुथाय हिरिम्बा बाथौ थानसालिनि जिं फारसेयाव मा मा दङ मा गैया बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नैबे समावहाय नोंथांमोना नुदों आङो नैबे समावहाय दङ हिरिम्बा बाथौ थानसालिनि एबा फिल्डआव फोथाराव बेनि फोथाराव दङ बे साइडआवहाय दङ जोंहा थानसालि सिबिसालिनि लांगोनायावहायनो दङ जोंहा
मोनसे फिल्ड एबा फोथार बे फोथारावहाय नैबे समावहाय सोलिगासिनो दङ नैथि मंगलबार दिनै जे मागो दमासिनि जे नैथि मंगलबार बे नैथि मंगलबारनि समावहाय नैबे समावहाय जे नैथि मंगलबार फालिथाय नैबे समाव सोलिगासिनो दङ आरो आङो गावखौनो खाफाल गोनां होननानै सानना लानांगोन जे दिनैनि नैबे समावहाय आङो नैबे समाव बिथांमोननि हाबाफारियाव नैबे समाव नुजाथिदों आरो जों बे समावहाय खेराइ मोसानाय हाबाफारिखौ नोंथांमोना नुदों लोगोसे जोंनि जे हिरिम्बा बाथौ थानसालि बे जादों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खैराबारि होननाय हालामावहाय नैबे दङ आरो नोंथांमोना बयबो फैनानै बेवहाय नायफै बाहागो लाफै मानो होनब्ला बेयो मोनसे जोबोद मोनसे समायना मोनसे बाथौ थानसालि आङो बे सिङावहाय हाबनानै नोंथांमोननो दिन्थिबाय बोरैहाय बेयो समायना आरो बोरैहाय गोजोननाय नाङो आंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों गोसोखौ आरो नोंथांमोना बेवहाय फैनानै बोरैहाय नांगोन आरो नोंथांमोना जुदि बे थानसालियावहाय फैफेरदोंब्ला नोंथांमोना आंनो फोरमायहर स' दिनैनि आंनि जि ब्लग बे ब्लगखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय दिनैनि जे ब्लग बे ब्लगाव नोंथांमोननो आङो मात्र बे जे थानसालि बे थानसालिखौ आङो नोंथांमोननो दिन्थिबाय स' दिनैनि जि आंनि ब्लग बे ब्लगखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ अनसायो आंनि ब्लगखौ अनसायो अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै जाहाथे आंनि इयुनाव फैबाय थानाय भिडिअसफोरनि नटिफिकेसन नोंथांनि सेराव नुजाथियो बेखौनो आसा खालामनाय जाबाय स' बाय लोगोफोर इयुननि जि भिडिअसफोर ब्लगफोर बे ब्लगाव लोगो मोनगोन होननानै आसा बानायनाय जाबाय।